खुलुमबाय लोगोफोर आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय नायदो माने जोंहा दिनै बोसोरफ्रोमबो जाबाय थानाय जोंनि इन्टार डिनोमिनेसन प्रि ख्रिस्टमासआ दिनै जागायबाय दिनै 3 डिसेम्बर थामहिनबा दिनैहाय सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि बे हांमा बाजार प्ले ग्राउन्डआवहाय दिनै सानसेनि हाबाफारि लानाय मोनदाइन डिनोमिनेसनजों लोगो लानानैहाय मण्डलजों लोगो लानानै दिनैहाय मोनसे प्रि ख्रिस्टमास प्रग्राम दङ बिनिनो दिनैहाय प्रग्राम दं बेनिखायनो खावलायबाय बयखौबो नोंथांमोना लैहोर लैहोर फैलायनानै बे प्रि ख्रिस्टमासआव बाहागो लाफैनो थाखाय नोंथांमोन बयखौबो खावलायनाय जाबाय। बुधबार 3 तारिखखौ दिनै जोंनो इसोरा आरोबाव जोंनो दैदेनबोनानै दिनै जोंनो जगायनानै होबावबाय बेखौ खुलुमनो बेखौ बाख्नायनो आरो जों बेजों लोगो लाज्लायनो बे खाबुखौ इसोरा जोंनो दान खालामबाय बेनिखायनो बे गोथां इसोरखौ हामबायना ओमफ्राय नैबे बाबुमोना एसे दावखोबोनो हागोन जुदि माबायोला दानि मोना गोरलै गोरलै ओरैहाय दावखोबो एसे गुड बयस थेंक इउ हामबायसै आङो हामबाय होनदों बिसेसकै कमिटिखौबो हामबाय होनदों दिनैहाय इन्टार डिनोमिनेसनेल मोनसे बे रंजाथाव आरो बाख्नायथाव बिसय बेजोंहाय जोङो जे ख्रिस्ट'नियावहाय खौसे जोङो जे ख्रिस्ट'नियावहाय मोनसेयानो सासे प्रभुखौ जोङो फोथायो सिबियो बेखौ दिनैहाय दिन्थिदों नोंथांमोननि गेजेरावहाय बे बाख्नायथाव बिसय बियो रंजाथाव बिसय बेनिखायनो आं खुब खुसि मोनदों नोंथांमोननि बे प्रग्रामनि माबानायावनि देग्लायनि प्रि ख्रिस्टमास माने बर'दिननि आगोल जि प्रग्राम रंजाज्लायनाय प्रभुखौ बाख्नायज्लायनाय बेबायदिनो मा होनो जों एरेन्ज खालामो फ्राय आजिखालि बे कमन जाजोब्बाय नैबे नोंथांमोनाबो दिनै बे कमिटि दङ आरो बे कमिटिया आंखौहाय हांख्रायबाय आं थारैनो गोसो एसेजों हामबाय आरो हामबाय होनदों दिनै नोंथांमोननि गेजेराव फैनानै फंनैसो इसोरनि राव लाबोनो मोननायनि थाखाय समायना बुहुमा जेरैबो नायो
लिस्टआव आं बेखौ होखावना होनोसै खैरोबारि SS ग्रुप सानडे स्कुल DT ओमफ्राय इमि इनिफ्राय क्रिस्टिना साथाम Thank you.